थांनाय 24 आगस्तखालि बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीखौ थांखिनानै हालां बाजार इउथ बिपिएफ फेसबुक पेजआव सोद्रोम गैयै राव बाहायनानै पस्ट होनायखौ बेरेखा खालामनानै बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरा दिनै क'क्राझाराव खौरांगिरि मेल खुङो। खौरांगिरि मेलनि गेजेरजों हालां बाजार इउथ बिपिएफ फेसबुक पेजनि सामलायगिरिनि हेंथायै क'क्राझारजों लोगोसे उदालगुरियावबो गसर थिसननाय जाबाय होनना फोरमायनायजों लोगोसे एनडिएफबिनि बारग' दैदेनगिरि आथिखाल बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमानि सायाव बेफोरबादि सोद्रोम गैयै राव बाहायनानै समाज बिजोङाव फोसावनाय सुबुंखौ पुलिस बिफाना हमनानै गोख्रों साजा होनांगौ होनना दाबि खालामो। 24 तारिखआव जेरैबायदि मोनसे जोंनि गेजेराव समस्या जानानै थांबाय, बे समस्याखौ लानानै जों दिनै एक्स एनडिएफबि हिसाबै जों सहायनो हायाखै। जाय बाथ्राफ्रा समाजाव गोरोबा, जाय जुक्तिखौ लानानै जों दिनै शेयार खालामनो हाया, बिनि थाखाय जों दिनै बाध्यता जादों। दा बेनिखाय जोङो गोख्रों रावजों बुंनो सानो बा बुंनांगोनबो, जायफोरखौहाय जोङो दानि परिबेसाव, दानि हालोदाव बेखिनि गावजों गाव मोनसे बांसावलायनाय, निन्दा होलायनाय बा सोरखौबा मुं सुनानै माबा मोनसे टारगेट खालामनाय, बेखिनि समस्याखौ लाबोनायाव हयथ' व्यक्ति हिसाबै जाय व्यक्तिया मावदों बियो पार्सनेल हिसाबै आयेनगत आयेना जेरैबायदि बिथोन होदों बेखौ गोख्रों भाबै मावनांगौ। अलरेडि जानो हागौ बिथांखौ हयथ' प्रशासननिफ्राय मोननायानो जाबाय। दा जों बेखौ खावलायदों गोख्रोङै, आयेना जेरै थोनो जाहाथे बिथाङा आयेन बायदि खुनु निमाहा गैया, सोरनिबा खाबु फलानजों, सोरनिबा फाव फान्दायनायजों जाहाथे गोरलैयै माबा मोनसे राहाजों बख'नायनि लामाखौ सरकाराबो दिहुनना होनो हाया। दा बेखौ जाहाथे जों साफ्रोमबो रायजो राजा बा मोनफ्रोमबो दल संगठन बयबो जाहाथे जोंनि गेजेराव, जोंनि समाजाव बेफोरबायदि जाथाया आरो फिन आरो दाजाबावथों, जों बेखौ जों खावलायनो सानदों। दा बाथ्राया बेनो, जोङो गोसो गैयामोन बबेबा मोनसे पार्टिखौ लानानै, बबेबा मोनसे संगठनखौ लानानै बा सोरबा व्यक्तिनि सायाव जोंहा बेबायदि जेनेबा प्रेस मिट होनांगौ बा सोरनिबा एगेन्स्टआव माबा मोनसे बाथ्रा बुंनांगौ, बेखिनिखौ जों गोसो गैयामोन। जों दिनै बाध्यता जादों। जाय बाध्यताखौ लानानै जों दिनै जोंनि जायफोरखौ जोङो मान सनमान होयो, जायफोरा जोंनि गार्जेन जानानै दिनैसिम दङ, आरो जायफोरखौ जोङो फार्स्ट टु लास्ट जों मोननो हादों, जाय बिथाङानो जाहैबाय गबिन्द बसुमतारी। जों बिथाङानो जोंनि थाखाय गार्जेन, बिथाङानो जोंनि थाखाय लामा दिन्थिगिरि, जाय बिथांखौ जों जेब्लायबो सनमान होनांगोन। जानो हागौ दिनै बिथाङा पलिटिक्सआव बा राजनितिकआव बाहागो लादों, हयथ' जोंनि समाव जोंनि जेसेबांनाखि मुहुर्त सम खैदां खैफोद जों जेरैबायदि बिपदआव गोग्लैदोंमोन, बिथाङा गावनि गोसोनि थोरजों मोनसे संगठनखौ फोथांलांनो थाखाय, जातिखौ मोनसे बुहुमाव सिनायथि होनो थाखाय बिथाङा गावनि बेसेन गोसा मेलेमजों जेरैबायदि दैदेनबोबाय, जों बिथांखौ जेरैखि जाया जों सनमान होगोन, बावनोबो हानाय नङा आरो बावथावना मोनसे जुक्तिबो नङा। जाय बिथांनि थाखाय जों दिनै गसंथानो हायैनि, सैज्य हायैनि थाखाय बेखिनि थांनाय 24 तारिखनि केसखौ लानानै जों दिनै बे प्रेस मिटखौ होनाय जादों। एक्स एनडिएफबि हिसाबै आङो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरग्रोबाय। दिनै 26 तारिख आगस्तनि 2023, दिनै बेयाव जोङो दसे सम मोनसे प्रेस मिट लानो गोनां जादों। मानो होनोब्ला माखासे जाहोनफोर दङ, बिनि थाखाय जों बेयाव जयै मोनसे बारग' एनडिएफबि हिसाबै जोङो बेयाव ज' जथुमदों दसे समनि थाखाय। दा बेनो जाहैबाय, जों माखासे थांनाय 24 तारिखआव जिनाखि जोंनि फेसबुक पेजफ्रावहाय ओंखारदों माखासे एलिगेसन, बियो जोंनि आगुनि जोंनिनो आफादगिरि गबिन्द चन्द्र सार बिथांनियाव गोबां फेसबुक पेजावहाय गोबां एलिगेसन, गोबां माने लाजिनांथावथाव, गोबां माने एकदम बुंजाथावि बाथ्राफोर, फोथायजाथावि बाथ्राफोर, माने बे बाथ्राफ्रा दिनै मोनसे ससियेल मिडियायावहाय ओंखारदों आरो बिनि थाखाय माखासे जों क्लेरिफिकेसन होनो सानदों बारग' एनडिएफबिनिफ्राय। दा आङो बेखौ बुंनो सानदों जे दिनैहाय जोङो प्रेस मिटआव थांनाय 24 तारिखआव जिनाखि ओंखारदों, हालां बाजार इउथ बिपिएफ मोनसे फेसबुक पेज दङ, ओमफ्राय बेयाव आइ लाभ बिपिएफ मोनसे फेसबुक पेज दङ। बेयावहाय माखासे एलिगेसन, माखासे एकदम मुगैथाव मोनसे बाथ्रा जोंनि बारग' आफादगिरि एक्स एनडिएफबिनि आरो दा जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि सासे गोख्रों डिपुटि चिफ हिसाबै
दिनैहाय जि रुलिंखौ सालायगासिनो दं बिथांनि सायाव ओरैबायदि गाज्रि मोनसे बेबहारजों माखासे बाथ्राजों गोबां कमेन्ट्सफोर माने फेसबुकाव होदों आरो दा बेनि थाखाय जोङो बेखौहाय क्लियारिफिकेसन होनो थाखाय बेनि एगेन्स्टआव होनो थाखाय जोङो बेयाव जोङो जथुमथाव मोनसे प्रेस मिट जों खालामनाय जादों आरो दा आं बेखौनो बुंनो सानो जे दिनै बिथांमोना जि खोथाखौहाय एलिगेसनखौ होबाय बहुद लाजिनांथाव बाथ्रा दा बिथांमोना माने जाथावि बाथ्राखौ बुंनायखौ जोङो एकदम जोङो बारग' एनडिएफबि जोङो सोंखारिदों जोङो ओरैबायदि मोनसे गोख्रों रावै जोङो बुंदों दिनैहाय बिथाङा जि बाथ्राखौ बुंदों पिंकु ब्रह्म बिथाङा जिनाखि फेसबुक पेजावहाय हगारनानै होदों जिनाखि एलिगेसन गाज्रि मोनसे जाथावै खुनु जिबनाव जायै मोनसे बाथ्राफोरखौ बुंना होदों आरो बेबायदि एलिगेसनखौ होदों दा बेखौ जोङो एकदम मुगैथाव जोङो एकदम कन्डेम जों खालामदों आरो माने बिथांनिसिम जों सोंखारिदों आरो दिनैहाय जोङो बेखौ जोङो बुंनो सानो जे बारग' एनडिएफबिनिफ्राय बिथांनि सायाव जिनाखि आयेन हिसाबै आयेनगत बिथांखौ साजा होनांगौ बिथांखौहाय जेरखम माने बेबायदि मोनसे मानहारिनि सायाव बिथांखौ जेरै साजा आयेन खानो दङ बेखौहाय साजा होनांगौ जोङो बारग' एनडिएफबिनिफ्राय गोख्रोङै जोङो बेखौहाय दाबि दैखांदों जेनाखि जाय बिथांमोना जायफ्रानाखि बे खोथाफोरखौ बुंदों पिंकु ब्रह्म बिथांमोना दा बे बाथ्राखौ भबिष्यत जाहाथे जेबो उनावहाय बुंफिननो हाया आरो बुङा आरोबाव खुब साबधान जानाया मोजां बिथांमोना जोंनि सायाव बिदि एलिगेसन होनायखौ गोजानाव आरो जानगाराव थानांगोन नङाब्ला जोंबो माबा मोनसे इनिशिएटिभ लानो गोनां जागोन बारग' एनडिएफबि हिसाबै जों बेयाव रावखौबो जोङो माबा मोनसे मेनसन खालामनानै जोङो बुंनो थाङा बे बेक्ति हिसाबै जोङो बिथांखौ जोङो बांसिन जोङो माने सोंखारिदों बिथांखौ जोङो बांसिन जोङो बुंदों आरो बेवहाय आयेनगत हिसाबै जोङो प्रसासन बिथांमोनखौबो जों खावलायदों आयेन हिसाबै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जेनाखि एसपि सारनिसिमबो जोङो खावलायदों आरो बे जेसेबांनाखि बेयाव जोंनि पुलिस प्रसासननि थाना दङ बिथांनिसिमबो जों खावलायदों बिथांखौहाय आयेनगत हिसाबै बिथांखौ माने साजा होनांगौ बिथांखौहाय जेरै साजा होनांगौ बेबायदि साजाखौ मोननांगौ जोंनिफ्राय जोङो गोख्रों रावै जोङो सोंखारिनानै जों बेबायदि दाबिखौ जों दैखांदों केसआ होखानाय जाबाय बिथांनि सायाव केसआ अलरेडि रेजिस्टार जाबाय उदालगुरियावबो जाबाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवबो जाबाय केसआ अलरेडि जाबाय बिथांखौ जेरै आयेनगत बेबायदि साजाखौ होगोन आरो जों बेखौ फोथायनाय दङ पुलिस प्रसासननि सायाव बेखायनो जों आरो खेबसेबाव जोंनि पुलिस प्रसासनखौहाय आङो आरोबाव खावलायनाय थाबावबाय